Aba, gutal, मा खालायदों नोङो? जेबो खालायाखै। आबा दसे फरायनांगौमोन ना? औ आबा फरायनांगौमोन। एसेबां दिन फरायाखै दस नोङो बावगारसो जोब्बाय खोमा। बावगारजोब्बाय नामा नोङो? मोनथिया। आबाथ' दसे फरायनि गाबोन स्कुलबो दंना नोंना स्कुल खुलिबाय माथो गाबोननिफ्राय नोंनिया बावगारदों नोङो? स्कुलाव थांगोन आङो। आंनि लोगोफोरा अबाव दङ आयै? न'आव दं आरो नों जेरैबायदि न'आव दङ बिसोरबो न'आवनो दङ आरो। लोगोफोरा आंनियाबो इसोरबो फरायद'। फरायदोंथ' र' मालाय गासैबो फरायखायो। फरायाब्ला माबायदि गाबोन स्कुलाव थांब्ला सारा बुगोन सारा रायगोन। नों रायजानो लुगैदों सारजों? नोंखौ लासिं सिं खालायगोन सारा लोगोफोरनि सिगाङाव मालाय लोगोफोरा हाजोबगोन। नोंसो हानाय नङा सोंबोला नों मा खालायगोन? आंबो फरायगोन। औ फरायनांगौथ' र' नों गुड बय ना। आं गुड बय ना आयै? औ नों गुड बयथ' र'। गुड बयफोरा न'नि मानसिनि खोथा लायो, आइनि खोथा लायो, बाबानि खोथा लायो, गिदिर मानसिनि खोथा लायो, होमब्लासो गुड बय जायो। आयै आं गुड बय। आं आबैखौबो अनो, आबैनि बाथ्राखौबो लायो, बाबाखौबो खोनायो, नोंनिखौबो खोनायो। आं गुड बय। बाबा गुथाल सम मोनबानो दसे फरायनांगौ दे। नै आरो दाहाय हराव दादै मोना खाना जानो फैगोन ना जांग्रोम दादै मोना। नों आरो बिसोरजों थाबोलाथाय फरायनाय नङा हराव। फै दानो एसे फरायखानोसै। फरायगोन। अबेयाव आं फरायगोन आयै? अबाव फरायनो नोङो बायजोआव उसुंदियाव फरायनो ना बेयावनो फरायनो? बायजोआव। होमब्लालाय बायजोआव आं फाथिखौ लायनि। फाथियाबो रानजोंनो रानाखैथाय हाब्रुआवसो गेब्ले थेब्ले जानानै दंमोन। रानाखै बायदिसो मोनदों आं। र' आं लायनि बायजोआव माब्ला? माब्ला? गालि ओइ गालि। र' दे दोनथ' मानसि फैदों। गालि मानो फैदों नोंलाय आंनि न'आवलाय? आंखौ थैबायना थैयाखै होननानै नायनो फैदों नामा नोङो एसेबां समनि उनाव एसेबां साननि उनाव? दै जाम्बि आं नोंखौ लांनोसो फैदों। मा नोम्फानि लांनो फैदों? मा नोम्फानि लांनो फैदों? दिनैसो लांनो फैनो मोन्दों नोङो। एसेबां सम आं थैखौसो ना थांखौसो हारसिं माबोरै थादों बेखौ गोसोखाङाखैमोन। दिनैसो नोङो दानसे बारनायनि उनाव आंखौ गोसोखांदों। बे नोंसिनि न'नि मानसिया थैजोब्बाय बेनिखायनो आंखौ गोसोखांनो फैदों दिनै। फाल्थु बाथ्रा बुंबाय थानाङा नोंखौ लांनो फैदों आं। एंगार फाप्पिसाला दिनैसो आंखौ ओरैनिफ्राय गोसोखांफ्लानानै देखायदों आङो बियाव। नोंसोरसो गाज्रि आखुनि फाप्पिस्ट'सो। फाप्पि हौवासो नोङो थैबाबो जायो। आंखौ हारसिं आलाय सिलाय गारलांनानै दिनै गोसोखांदों दिनै लांनो फैदों आंखौ। नोंखौ मा साननाय नोंखौ आं निमाहा होगोन सानदों नामा? नोंलाय माथो फन खालायबाबो हमाबो। नोंनि फन खालायनायखौ मानो नांगौ आंनो? नों आंखौ खेबसे लोगो हमनो हाया नामा? नों आंखौ खेबसे नायनो फैनो हायामोन? आंखौ हारसिं गालांनानै बेयाव दिनै हिन्जावनि अननाय नांगौ जादों बेनिखायनो आंखौ गोसोखांदों नोङो। थां फाप्पिसाला सैमा बुन्दा साला थां। गुबुन हिन्जाव लायथां नोङो नांला आंनो नों बायदि हौवाखौ। नों गोरोन्थि सानदोंलै गालि आंखौ। आं नोंखौ सबक सिखायनायनि थाखायसो एसे बुजिथो होननानैसो बेबायदि हारसिं गालांदोंमोन। नोंखौ थांगोन सानदोंमोन आं साननैसोनि उनावनो। आंखौ थायाबोला नों हारसिं थानो हानाय नङा साननानै नोंखौ बेबायदिनो गालांदोंमोन आङो नोंखौ थांगोन साननानै। दाथ' बुजिबायना आं थानो हायो ना हाया हारसिं? नुबायना नोङो गावनि मेगनजोंनो? थां दा मानो फैदों? नुखाबाय मोनथिखाबाय माखौ जंबाय थादों थां। राननानैसो दंमोन ना अबेनिफ्राय माइरं मोनखौ अबेनिफ्राय माबायदि सोलिनानै जादों आंसो मिथिगौ। आंनि न'नि मानसिया मदद खालायाबा आं दिनै थैनानै थागौमोन। थां नोङो बेनिफ्राय। आंखौ एसेबां आलाय सिलाय खालायनायनि उनाव नों बायदि मानसिनि महरखौ नायनो गोसो गैया आङो। नोंखौ एसेबां गाज्रि सानाखैमोन आङो। रागा जोंबाय थानांला गालि। आं निमाहा बिदोंना नोंनाव। सरि आं नोंखौ लांनो फैयैनि थाखाय निमाहा बिबाय आङो। जेबो नंला आंखौ निमाहा होदो। बेयाव थाला न'आव थाङा आङो। नोंनि फाप्पि महरखौ देखायनांला आंनो। नोंजों आंजों जेबो सोमोन्दो गैला। गालि मा बुंदों नों बेफोरखौ? दा जेबो गैला। नोङो आंनि फारसे अननाय गैखाया। अननाय थानायमोनब्ला नों आंखौ बेबायदि आलाय सिलाय फोराननानै दोननाय नङामोन नों आंखौ मिथिबाय? आंनि गोसोखौ दुखु होदों नोङो। आंनि गोसोखौ सेफायदों नोङो। गालि नों साना हौवा बेफोर बाथ्राखौ मानो बुंदों? आं मोजाङैनो सानदों आङो मिथिबाय। थांदो आंनि न'निफ्राय। नों जोंहा जेबो सोमोन्दो गैला। गालि मा आंसो गोरोन्थि मावफ्लांबाय नामा? आंसो दायनिगिरि जाबाय नामा दा?
बेयावनो लानोसै र' मबाइलखौ मानसि गैया नामालै हेलौ मानसि दंना गैया दं र' दं ए नोंसो माथो अ आंनो र' ए मा खबर न'आव गासैबो मोजाङैनो दंना न'फोरा रानजोब्बायबा औ लोगो रानबायलै जांगिलाया खिन्थु जोंखौ दैबानानि समाव गोबां मदद खालायदोंमोन दे नोंसोर गामियाव थेंक इउ खिन्थु जायोलै लोगो बेनिफ्राय जांगिला बे दखाना नोंनि नामा औ रादाय आंनिनो दे ए मोजांनो माथो दखाना गिदिरानो दे मोजाङानो दे बेनिफ्राय नोंनो मायबा नांगौमोन नामा औलै जांगिला मबाइल गंसे नांगौ जादोंमोन ए माबायदि मबाइल नांगौ नोंनो बेस्ट कुवालिटिनि मबाइल लाबोदों आं र' खोन्थिनि आङो खोन्थिनि माने र' जांगिला आंनो मबाइलखौ बेस्ट कुवालिटि नाङा र' बै 1500 दामनि किपेड गोनां मबाइलसो नांगौमोन मा बे मबाइला फैनायानो बन्द' जाबाय र' दा गंनै ना गंथामसो दं खोमा सोर नांगौ बेबो बिनि गेजेराव गंसेया गाज्रियानो खोमा मादैनि थाखाय लांनो नागिरदों नामा मादै नङा र' आंनि हिन्जावनि थाखायनो लांनो नागिरदोंमोन ए हिन्जावनोलाय मानोथो एसेबां खम दामि मबाइलखौनो होनो नागिरदों मोजांखौनो लादोंब्रा गंसे मोजां फिचारनि फैदों बेस्ट कुवालिटि गोनां नाङानोलै जासिगासिनो स्क्रिन टाच मबाइल माबा इउटुब नायनो हानाय मबाइल बेफोरखौ नांथ'आनो मानोलाय ओइ गथ'आ गाज्रि जागोन होननानै नांथ'आनो बोसोरसेसो लाथ'आनो बेबायदिखौ माने गथ'आ दासो स्कुलाव थांजेनदोंना आरो गथ'फोरा दानि जुगना माबोरैबा जाबायना मबाइल नङाबानो माबोरैबा जायो माथो मबाइलजोंनो जायो मबाइलजोंनो खि बायदिसो जाबाय गथ'फोरानो मबाइल गैयाबानो गाबनो नागिरो माथो बे दा मबाइलखौ बेबायदि बे नायजानाय मबाइलखौ लाबोला गथ'आ फरायनाय नङा बायदि मोनदोंलै बेनिखायनो लायानो ए नंगौ बाथ्रायालाय नंनायालाय नंमारगौ र' थार बाथ्राखौनो बुंदों नोङो जोंहानिखौथ' बुंनो नाङा बापरे बाप गथ'आ मबाइलल' उन्दुनाय जानाय हासुनाय खिनाय फरायनोबो नागिरालै क्लास 4 मोनबाय गेमल' गेलेबाय थायो माबा माबि नायबायल' थायो मा खालामनो बेखौनोथ' हमना मोनाखै र' आंबो खेबसेबो फराया मबाइलखौल' दांबाय थायो मायबा बुंब्लाबो हामा मोनगोन जाया माबाया जाना थायो दा जोंफोरनो बिमा बिफाफोरानो अनै खर'फोरखौसो गिदिर खालायबाय नामा औ नंमारगौ बेबायदि साननानैथ' जोंहा हिन्जावाबो लाथ'वा होननानै बुंदों दा खायसे बाथ्राफोरखौ जों बिमा बिफाफोरानो नायनांगोन नङा होमबा जेनेरेसनाबो आगोलनि बायदि नंला दिनै सोलायबाय जेनेबा आगोल जों मबाइलखौनो मोनथियामोन दांफेरामोन दानि गथ'फोरा आरो जोनोमनिफ्रायनो दाङो थेवबो आरो दा बिमा बिफायानो एसे नायनानै सोलिनांगोन आरो गासिबो समावनो मबाइलखौ देखायब्लालाय माबायदि जानो नङा होमबा औ नंगौ सर' ओइ गावदां आब' नोंसिना मोसौखौ मोनबाय गैयाहाय आगै अबावथ' मोनबावनो जोंहानाबो गैया आब' मोसौआबो गैया बोरमायाबो गैया बेनोथ' आंबो फुङावनो फैनानै फैग्रा मोसौ बोरमाखौनो नागिरफैदोंमोन अबावथ' मोनबावनो आरो इसेबां साननि उनाव नांगौ समाव फैनोबोथ' हायासैना दैबानानि थाखायनो बेसेराफोरा अन्थावनो अबावबा गब'बाय सोरबाया बोहैलांबाय गैला आरो अबावथ' मोनफिनबावनो मालाय सोरहानियाबा दङ आब' दङथ' र' मालायनिखौ नुबा आंहासो दुखु मोनसोयो जोंहानासो गैला बेसेरिया अन्थावनो गाया बेसेबा मोजांमोन बोरमायाबो गैला आब' मासेबो नोंसोरना बोरमाया दङ गैया जोंफोरनाबो अबाव थानो मासेबो गैला जाय फोथाराव दोनदालहैदोंमोन बिसिना मासेबो गैया आब' आं सोंदोंमोन जोंफोरबोथ' फोथारावनो हैदोंमोन ना फोथाराव दैबाना जाजोबदोंना अबाव मालाय सोरनाबा न'आव थानाय न' बारियाव खानायफोरना एसे खारग'दों आरो सोरबा औ माथो खालायबावनो बेसेबा खहा खालायनानै थांबाय आरो दैबानाया ओमफ्राय मोसौआलाय बिहामजोनिसो नङामोन न'निनो बिहामजोनिबो बेबायदिनो मानैमोन नालाय मानैबो गैला अन्थावनो बिमा फिसा मानैमोन बेसेबा गाइखेर होयोमोन बिसिनि गाइखेरखौ फानैनो बेसे सम सोलिखौ जोङो बेसे बोसोर अन्थावनो मोसौआ बेसेबा गाइखेर होयोमोनहाय मोजांथारमोन
गथ'नि गाइखेर लोंनायनिफ्राय साहा लोंनायनिफ्राय माब्लाबा फैसा गैयाबा बे गाइखेरखौ फाननानैनो थाइफा थाइनै ओंखारोमोन। सबजि माबा माबि सिनि सापात बायनाय बेफोर खरसाफोरा ओंखारोमोन। अन्थाव बाथावनो जोंखौ बेसेबा मदद खालायदोंमोन खैफोदनि समावबो। जोंफोर जेबो मदद खालायफिननो हायासै आरो अन्थाव बाथावनो थैबाय। बेबायदिनो थैलांनांबाय आरो बेसेरा। जोंबो जेबो मदद खालायनो हायासै हाखा दावरायावनो अबाव आरो। सानबोला दुखुसो मोनोहाय आङो अन्थाव बाथावनो। औलै आब' आंबो दुखु मोनो सानबोला। बेबायदि आलाय सिलाय आरो दैबानाफोरा जानांलाहाय जोंफोर गामियाव। बेसेबां खहा खालायनानै थांखो। नंगौथ' र', रावबो मानसिया जेबो जायैखायसो जिब जुनारफ्रा थैनांबाय आरो बेसेरा। थैनाङि समावबो थैनांबाय आरो दैबानानि थाखायनो।